मुझे अपने घर जाना है बसर लाइक हामा चली थांग तीफो चैत्र मास थाय कांगाय गोनांनि न'खौ जों तुसि माने गरिब खा तो राबार बागान तो बयबो तलांखाना नगले पनानि बागै आमा बाबुनि पसंद नाकिसे आमा बाबुनो खन्टायानि हेलो एवरीवन हाइनो देसे लामसकोनरक ने आनी यूट्यूब चैनल अनेक दिन पर यूट्यूब हाइनो हाइतेसे वीडियो रे ना थांगाय दंगो सेलेउस थांगा यूट्यूब वीडियो रो सिर जायगा बाट नकता सेले दिखले आनी वीडियो ना नायानी गे ताबो तो चैत्र मास जतन साइ मान क्राइसिस नि दिन चैत्र मास काय आबुनो बुजिया आं एसे बसर लाइक हामा चली थांगा तिफो चैत्र मास थाय कांगाय गोनांनि न'खौ जों तुसि माने गरिब खा आबुनो से बुजिया पूरा बैंक रो खयते जत से गरिब खा खावबो हाय बसर सेसनि नगरक लाइपे गराना लक लाइपनानि बुनि हाई बिल्डिं नगरक बंजा जायाबा हानि नक्से लाइबा जों खेतिनि हा नायनानै थाङै दङ दाबो बेखौनो दा आनि बुफ्रांबाय हाय बाल्टी थाइ नाजा बोथिया आंथिया हाय खायनाय दैखायनाय फुलेलाय दै फाइसे नग लाइपनाय ओ क्रेनि समय से तेबो मटर नष्ट होइन थांसाय दाबो तला थांसै दैमा नालायो खेनाय दं दि गाइस बर'नि हाइटेक ना दाबोखलाय जों आनि बब्रांबाय थांलाय दंगो लाय कक साथा दै थांलाय दंमोन बागै मोनिलाय थांलाय दं प्लिज जों सोने पुंतु yang जुतो राबार बागान mang इ रुथाय सराव आनि बोसानि पारालाय रुथाय सरा प्ले गडजिनि रुथाय सरा दारा जत राबार बागान तो मा होनलाय शुधु राबार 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 दा बखलाय सकबाय हा खेती दारा फ फ जतासि कामागलाक जता खैनानो यांलाय हाको फुफु यांलाय हाको सन सिलुक दिता नानि बुसु कुथु गंजाक बयबो तलांखाना नगले पनानि बागै खेतिनि हालाय कसम मैथुनिया दिबा एकटा कालार नाइथगो हाइनबाय अबले पेनाय दाबो दिसाइ दंगो मैखानि बब्रां 2 नाम्बार दो दाबोखलाय जों अलरेडी हारपें ना पाइखा इकोना दिजोनो बाल्टी थाइसां हादु कुचुमा काइ थांथाय हनैने लेहनि दंगो किसा मुझे अपने घर जाना है मुझसे नहीं हो रहे तुमाखायनो गाइस तांगानि पाइखाबा मा तांसिने हाया दे न आमा बाबुनि पसंद नाकिसे आमा बाबुनो खन्टायानि निजिनि पसंद से ना उनके बताओ सुबह खन्टाइसिनाय हाते फेमानि बिराद लेहा आनि बाय लेंखया करिने आंबो हा सापेखा लेहेनते दिनो हा सापेगिने दाबो वालना लेपाय दङ इराले मुस्कि बुलिया तला हा तला लेपि नग बिसिं लेपि पुसि मुस्किरिने वालना लेपा पुरखाय मुस्किरिया गेताबो आं नग लेपाय दङ भिडिअ रगबा आं गनो गनो रोसि रोजाक दिया यूट्यूब रग अंके खाखायो नरग नायथक जाखाना आनि ब्लॉग न अंके चया करे नायथक मनि बागै नरग बेलेखेनो हमबाय मालायनि नरग नेक्स्ट ब्लॉग हो टाटा।